Bordering University, Professor Paula Lauja, then chairperson of this auspicious occasion, Dr. Pralad Bosmotari, DSWIC, and my colleague, Professor Hilojyoti Singh from Department of Arts Zoology. Then my colleagues present here, Professor Bailusa from Physics, Professor Sanjay Bosmotari from Chemistry, Dr. Hemaprabha Soikia from Chemistry, and Dr. Zoydeep Nazari from History, and my dear student friends. I would like to speak in Bodo language, so pardon me. Zangdani mitigo, BTR सरकारनि जोहै आसाम सरकारा दिनैनि जोंनि बड'फा 68थि जोनोम सान बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आरो बे सानखौ थांनाय बोसोरनिफ्राय छात्र दिवस एबा स्टुडेन्टस डे एबा फरायसा सान हिसाबै खुंनायनि थाखाय बिथोन होखादों आरो बे हिसाबैनो थांनाय बोसोरावबो जोङो जोंनि इउनिभार्सिटिया बड'लेण्ड इउनिभार्सिटिया बे छात्र दिवस एबा फरायसा सानखौ खुंबोदोंमोन आरो देग्लायबो दिनै जोंनि बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सानखौ जोङो स्टुडेन्टस डे एबा छात्र दिवस एबा फरायसा सान हिसाबै खुंनो आगान सुरदों आरो बेवहाय आंखौ बुंथिनो थाखाय बुंथिगिरि हिसाबै लिंनानै लाबोदों आरो बे लिंनानै लाबोनायखौ आङो कनसार्नबो होदों नाथाय एथ' गिदिर पार्सनेलिटिनि सुबुं बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि बागै बुंथिनाया एसेबां गोरलै नङा इमान उजु নহয় इमान ग्रेट पार्सनेलिटी बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म তেওঁৰ বিষয়ে কোৱাটো মোৰ কাৰণে ইমান সহজ নহয় তথাপিও I will try to touch something on his life and contributions. जों मिथिगौ जे दुलाराय बर' फरायसा आफादनि आगु आफादगिरि बे आफादनि गेजेरजों बर' हारिनि थामोनथाखौ फोजाखांनानै होनो आगान सुरबोग्रा हारि अनसुला बे गेदेमा बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आथिखाल क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमा ब्लकनि बरागारि मुंनि गामियाव 1952 मायथाइनि 30 मार्च एबा दिनैनि सानावनो बिथाङा बे बुहुमाव जोनोम लाफैदोंमोन बिथां गेदेमानि बिफानि मुङा मंलाराम ब्रह्म आरो बिमानि मुङा लेपस्रि ब्रह्ममोन बिथां उपेन्द्रनाथ ब्रह्मआ सानै बिदा दङमोन आरो सानै बिब' दङमोन गावनो 5थि नम्बर फिसालामोन आरो जोबथा फिसालामोन बिदा सानैनि मुङा फारिये कामेश्वर ब्रह्म आरो बिमल ब्रह्म आरो बिब'फोरनि मुङा थिंख्रि ब्रह्म आरो रम्भा ब्रह्म मुङै जोङो मिथिगौ एबा मिथिनो मोनो जोबोद गोरिब न'खराव उजिदोंमोन बिथां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दा बे बिथांमोननि गोरिब न'खराव जोंनि फरायसाफ्राबो उजियो नाथाय बिथाङा गावनि गोरिबखौ गोरिब होनाजासे गावनि जिउ लामायाव जेब्लाबो आगान सुरबोदोंमोन आरो जाफुंसारदोंमोन बेफोर दिनै जोंनि फरायसाफोरनि सोलोंनांगौ मोनसे आदर्श जे गोरिबबाबो जोङो गावखौ गोरिब होननानै मालाबाबो उनफिननानै थानो नाङा जों सिगां फारसे आवगायलांनांगोन मोनसे थांखि लानांगोन आरो बे थांखिजों जेब्लाबो आवगायलांनांगोन आरो बिथां बड'फा उपेन्द्र ब्रह्मआ जोंनो बे खोथाखौनो फोरमायलांदों एबा फोरोंलांदों गोरिब न'खराव जोनोम लादोंब्लाबो बिथांनि जि मा होननानै बुङो गोसो सानस्रि मोनदांथि बेयो जोबोद गोख्रोंमोन बे रोखोम गोख्रों गोरा थांखिग्रा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बिनिखायनो गावनि जिउआव हाजार जेंना जेंना फैयाथों मानो बिथाङा सौसि सौसि बारग'लांदों आगान सुरलांदों बेखौ जों दिनै सोलोंनांगोन जों साफ्रोमबो फरायसायानो
सोलोंनांगौ. He was very hard worker. जों मिथिगौ बिथाङा जोबोद गोब्राब नाजाथार सासे सुबुंमोन. जों साबैसेया दा नाजायो? नोंसोर नाजायो ना? गोब्राब खामानि मावो ना? जों रावबो हार्ड वार्कार नंलिया. जों गोरा खामानि जोंहा मावनो हानायनि केपासिटि जोंनियाव गैलिया, गोसो गैलिया, जायखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ फोरोंलांदोंमोन जोङो. बिथांनि फरायसा जिउआ 1963 मायथाइयाव मक'रापारा गुदि फरायसालियाव जागायजेनदोंमोन. दतमायावनो दङ बे फरायसालिया आरो बे फरायसालियावनो बिथाङा गावनि समाजखौ जों माबोरैहाय जौगाहोनो, दा बै जौगाहोनो थांखिनो बिथाङा मा खालामदों? साख्रिखौ मोनसे समावहाय ज्राब गारदों आरो 1968 मायथाइयाव रौतायाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायाव बिथाङा आफादगिरिनि मासिखौ आजावनानै लादों आरो बिथाङा जाहैबाय 9थि आफादगिरि. दुलाराय बर' फरायसा आफादनि 9थि बियो बडिनि आफादगिरि. बे जथुम्मायावनो भारत हादरनि सिङावनो आसामनि थागिबि बर'फोरनि थाखाय आलादा नखर हादर सोरजिनो थांखि आजावनाय जायो आरो बर'फोरनि गोग्लैसोनाय अबस्थाखौ नुनानै बिथांनि गोसोआ ओरैबायदि गाबखांबाय आरो गाव आफादगिरि जानाय लोगो लोगोनो बर'फोरनि थाखाय माबा मोनसे समाजारि जौगाथाय, माबा मोनसे जौगाखांनाय लाबोनो थाखाय बिथाङा मा खालामदोंनो? बे जथुम्मायावनो थांखि आजावबाय, जों बर'फोरनि थाखाय मोनसे आलादा रायजो दाबिनोसै. बेनि उन बोसोर थामहिनबा 1968 मायथाइयावनो बिथांनि गोसोआ मानिनानै लानो हायाखिसै, साख्रिखौ ज्राब गारबाय बियो. ज्राब गारनानै मा जाहैबाय? हारिखौ जौगाहोनायनि खामानियाव गावखौनो बावसोमबाय. जों दा साख्रिखौ सहजाव गारनो हागोन ना? जों सहजाव हाया. जोंहा साख्रिनि फारसे ओरैबायदि माया दङ. ससाइटिखौ जों सानानो दिनैहाय गिबियावनो जोंहा साख्रिसो. रांखावरिखौ जों बोरै बुथुमनो बेखौसो जोंहा सिन्था खालामो. खिन्थु जोंनि बे गेदेमा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ, बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि जिउ, गावनि न' बांखौ बे सिन्था खालामाखै. बबे एज ए होल ससाइटिनि खोथा सिन्था खालामदों आरो बेनिखायनो गावनि साख्रिखौ, एथ' मोजां साख्रि, बेखौ ज्राब गारनानै बिथाङा मा खालामदों? गावखौ बावसोनो थाखाय जानजि खाफ्राबोदों. बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै फसंनो बयबो जानजिखा, बिथाङा बुंदों. बारे बारे बुंदों. माबायदि बुंदों? बर'खौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि हिसाबै फसंनो बयबो जानजिखा. जोंखौ जानजिखा थिनदों. अब्लासो जों साफ्रोमबो बर'आनो मा? साखाफारा जायोब्लासो जों बर' हारिया, बर' ससाइटिया मा? जौगानो हागोन. बेनो जादोंमोन दुलाराय रायजोफोरनिसिम उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आंनिखांनाय गोसोनि हांख्राय हरनाय. बर'फोरनि गोमालांनो हमनाय थामोनथाखौ गायसनफिननायनि बे हांख्राय हरनाय गाराङा जेरावबो जेरैबो गोमसारलांदोंमोन आरो बयनिबो खोमा खोमा गोसो गोसो बे नांहैदोंमोन बे हांख्राय हरनाया. बे गोमसारलांनायावनो जागायो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा हादरनि सोमावसारनाया 1967 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय. जि दानाव बिथाङा जोनोम मोनदों, बे दानावनो मा बियो गावनि जि आलादा हादर दाबिनाय बर'फोरनि थाखाय बेबो जागायजेनदोंमोन. नाथाय बेनि सिगांनो बै समाव असम गण परिषद सोरखारनि गिबि मन्त्रि प्रफुल्ल कुमार महन्त, बे समाव प्रफुल्ल कुमार महन्तआ गिबि मन्त्रिमोन जोंनि आसामनि, आरो बिथांनि आखायाव मोन 92 दाबिनि मोनसे गोसोखां बिलाइ गथायनाय जादोंमोन जे बर'फोरनि थामोनथाखौ जौगाहोनांगौ, बर'फोरनो माबा मोनसे सोलायनाय लाबोनांगौ, रांखान्थियारि बिथिङै, सोलोंथायारि बिथिङै, राजखान्थियारि बिथिङै, समाजखान्थियारि बिथिङै. खिन्थु जोंनि सोरखारा खोनासङाखै. बे रोखोमसे गोसोखां बिलाइखौनो बिथांमोनहा बै समनि भारतनि गाहाय मन्त्रि राजीव गान्धी, बे समावहाय राजीव गान्धीया दंगासिनो दङमोन आरो गाहाय मन्त्रिमोन, आरो बिथांनि आखायावबो बे एखे मोन 92 दाबि बिलाइखौ बिथांमोनहा गथायहैदोंमोन. आरो बे समाव जोंनि मिरुनि नखर मन्त्रिया बुटा सिंमोन आरो बुटा सिंनोबो बिथांमोनहा बे एखे दाबिखौनो होदोंमोन. बेनि अनगायैबो बिथांमोनहा मा खालामदों? बे दाबिखौनो, मोन 92 दाबिखौनो बै समनि जोंनि हादोरगिरि गियानि जैल सिंह बिथांनि आखायावबो गथायदोंमोन. बे मोन 92 दाबिफोरनि गेजेराव बर'फोरनि गांनाय, उखैनाय, हास्थायनाय आरो मिजिं सानस्रिफोरा आबुङै रिबिखांदोंमोन. जे बे मोन 92था दाबिफोर दङमोन, दाबि दावाफोर दङमोन, आरो बेवहाय बै दाबि
दाबिफोरनि गेजेरावहाय जोंनि बर' मानसिफ्रा माबोरै जौगाखांगोन बेफोरबायदि बायदिसिना खोथाफोरा बेवहाय सरजाबनानै दङमोन। बे दाबियाव मोननैसो राजखान्थियारि दाबिनायाबो दंफायोमोन, जेरैहाय बुरलुंबुथुरनि साहा हायेनाव बर'फोरनि थाखाय दरसे आलादा रायजो सोरजिनाय, कार्बि आंलंनि उना कार्बिफोरनि थाखाय मोनसे ओनसोलारि काउन्सिल दानाय, बेफोरबो बे मोनजिनै दाबियाव दंफाजोबोमोन। इंराजियाव आङो बेखौ होनानै होदों, क्रिएशन अफ सेपारेट स्टेट on the northern bank of the Brahmaputra, creation of regional council for non-Karbi people living in Karbi Anglong, बेफोरबायदि माखासे दाबिफ्राबो बे मोनजिनै दावायावहाय सरजाबफानाय दङमोन। बेबादिनो 1963